खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। रेगे रेगां आगर एरफबनाय गोमो गोजा गोथां दख'ना फास्रा आर'नाइ आरो बायदि बायदि गहेना गाननानै मैयानि सानाव बागुरुम्बा मोसानानै बुहुमाव दिन्थिफुंबाय रोजा रोजा बर' हारिनि मोसाखावरि हान्जाया। हाबाफारि बायदि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गारियाव गाखोनानै गिदिंथिंदों आरो मोसाखावरिफोरखौ रायदावदों। बेनि उनाव जौसाङाव गाखोदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा, जेराव प्राइम मिनिस्टार मदि बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो गुबुन गुबुन मन्त्रि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादों। हाबाफारि बायदियै दैदेनगिरि बिथांमोन बिबुंथि लाखिनायनि उनावनो समायना रमायना बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनाय जादों। गुबुन गुबुन फर्म बा गुबुन गुबुन महर होनानै ज'ज'यै बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंदों, जाय मोनसे मुहिगोनां समायना रमायना महर होदों। बेनि उनाव साउन्डजों लेजार श'बो दिन्थिफुंदों, जायजों मोसाखावरि हान्जाजों लोगोसे नायनो थांनाय रायजो राजाफ्राबो उदाङै ज'ज'यैनो रंजादों। बागुरुम्बा मोसानायनि सिगां बिबुंथि लाखिनाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ थांखिनानै गुरैयै बिटिसि आरो बिटिआर गोरोबथानि माखासे आद्रा थानाय खामानिफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो खावलायनाया सर'सजायाव नुजाहैनाय रोजा रोजा मोसाखावरि आरो रोजा रोजा रायजो राजाफोरनि गोसोखौ देरहानो हादों आरो जायफोर हाबाफारियाव बाहागो लायाखै बिथांमोननि गोसोखौबो देरहानो हादों हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारिया जौसाङाव थानाय समाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ थांखिनानै गुरैयै खावलायदोंमोन दि सार, मोनसे खोथा गोसोखांहोनांगौमोन। 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जानाय बिटिसि गोरोबथा आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय गोजोन गोरोबथा, जायनि खामानिया मावनो माखासे आद्रा दंबावो, बेनिखायनो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो नांगौमोन होननानै बुंथियो आरो बेनि थाखाय खावलायो हाग्रामा महिलारिया, जायजों रोजा रोजा रायजो राजानि गोसोखौ देरहानो हादों। हाग्रामा महिलारिया आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो हाग्रामा महिलारिनि खावलायनायखौ मिनिस्लु मिनिनानै खोनासंनायखौ नुनो मोननाय जादों। अरुणाचल प्रदेशनि टावां जिल्लायाव थानाय सेला लेकआव सानै दावबायारिनि जिउ खहा। फोरमायथिनो गोनांदि सेला लेकआ गुसुनि थाखाय दैनि सायाव लाथा खायो। बे लाथा खानायनि सायावनो थाबायनानै दावबायारिफोरा मिथिंगानि समायना नुथायखौ रंजानाय लायो। नाथाय दुखुनांथावै लाथा खानाय बरफआ बायग्रुबनायनि जाहोनाव दावबायारिया जिउ खोमानो गोनां जादों। टावांनि एसपिआ फोरमायथिनाय बायदिब्ला केरालानि सा 7 दावबायारिफोरा सेला लेकआव दावबायहैदोंमोन। बिथांमोनहा लाथा खानाय सेला लेकनि सायाव गाखोनानै बेयावनो थाबायथिंदोंमोन, नाथाय बिथांमोन गानाय लाथा खानाय बरफआ गोबामोन, जायनि थाखाय बरफआ बायग्रेबनानै 3 दावबायारिया दैयाव गलांदों। 3नि मादाव सासेया बोरिसिम फैफिननो हादों, नाथाय 2आ गोदोलांदों। 2नि मादाव दा सासेनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय। मुङा बिनु प्रकाश, 26 बोसोर बैसोनि, नाथाय गुबुन सासे महादेव, जायनि बैसोआ 24 बोसोर बैसोनि, बिथांनि गोथै देहाखौ दासिमबो बोखांनो हानाय जायाखै। जाथाय जानायनि दसे उनाव एसएसबी, इन्डियान आर्मी आरो ओनसोलनि पुलिस जयैनो अपारेशन खालामनायनि हाबाखौ मावदों। बेयावनो सासेनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय, नाथाय सासेनि गोथै देहाखौ दासिमबो बोखांनो हानाय जायाखै। बागुरुम्बा दोहौआव बाहागो लानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मा बिबुंथि लाखिदों बेखौ नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लाबाय। मदि बिथाङा बुंथिदों दि आंनि आसामा बेसेबां आवगायदों बेखौ नुनानै आं खुसिजों गाबखांदों। दिनै हारिमुनि गाबजों साजायदों। मोनसे समाव गुलिनि सोदोबमोन, दिनै खाम सिफुंनि देंखो बोदों। सिगां गोजोन गैयामोन, दिनै बागुरुम्बा मोसानानै मुहिनां हाबाफारि दिन्थिदों। मोनसे समाव कारफिउ सिरि सिरायमोन, नाथाय दिनै मेथाइ रोजाबनायजों गोमसारदों। बेबायदि हाबाफारिया आसामनिल' नङा, गासै भारतनिनो होननानै बिबुंथि लाखियो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। आसामनि हारिमुवा जाहाथे हादरजों लोगोसे गुबुन गुबुन हादरावबो सिनाय जायो, बेखौ हास्थायो होननानैबो बुंथियो। आरो बागुरुम्बा मोसानाया बर' हारिनि सिनायथि आरो बर'फोरनि सन्मानबो होननानै बुंथियो। बागुरुम्बानि दोहौआ खालि मोनसे फोरबोल' नङा, बेनि गेजेरजोंनो बर'फोरनि आगुनि नेम निथिखौ मान होनो हायो। बर'फोरनि गेदेमा सुबुंफोर जेरै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, गुरुदेव कालिचरण ब्रह्म, रुपनाथ ब्रह्म, बिथांमोनखौ मान होनो हायो होननानै बुंथियो प्राइम मिनिस्टार मदि बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि मैयानि सानाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आर'नाइ गामसा होनानै मान बावदों। आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा सेरजा होनानै मान बावदों आरो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारि होनानै मान होदों प्राइम मिनिस्टार मदि बिथांखौ।
भारतनि गिबिसिन वन्दे भारत स्लिपार ट्रेनखौ मैयानि सानाव बेखेवनानै होबाय। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा फिरफिला बिर होजेननानै कामाख्यानिफ्राय हावड़ा स्टेशनसिम खारनाय वन्दे भारत स्लिपार ट्रेनखौ बेखेवनानै होबाय, जायखौ गोबां आधुनिक बा जौगालु टेक्न'लजिजों बानायनाय जादों, जेराव उन्दुग्रा थागोन। गासै दाब्बाया मोन 16 जागोन। सप्तायाव 6 सान खारगोन। हावड़ानिफ्राय बेलासे 6 रिंगा 20 मिनिटनिफ्राय खारजेनगोन आरो कामाख्या स्टेशननिफ्राय बेलासे 6 रिंगा 15 मिनिटनिफ्राय खारजेनगोन। वन्दे भारत स्लिपार ट्रेनाव गासै मोन 16 दाब्बा थागोन। बेनि मादाव मोनजिसे थार्ड एसि, मोनब्रै सेकेन्ड एसि आरो मोनसे फार्स्ट एसि। हावड़ानिफ्राय कामाख्यासिम 14 घन्टानि गेजेरावनो सौफैनो हागोन आरो कामाख्यानिफ्रायबो हावड़ासिम 14 घन्टानि गेजेरावनो सौहैनो हागोन। अरुणाचल प्रदेशनि मिथिंगायारि समायना महरखौ नायनो थांनानै सानै सेंग्रा आरो सिख्लाया गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। गोजौ हाजोनिफ्राय गाहायाव गलांदों सानै सेंग्रा आरो सिख्लाया। सेंग्रा-सिख्लाफोरनि मोनसे हान्जाया अरुणाचल प्रदेशनि लंडिंआव उचा भिउ पइन्टखौ नायनो थांदोंमोन। मटर साइकेलजों थांदोंमोन। बेयावनो गोजौ हाजोनिफ्राय गाहायाव मटर साइकेलजों जयैनो गोग्लैहैदों, जायजों सेंग्रा आरो सिख्लाया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। सेंग्रा आरो सिख्लानि सिनायथिखौ आबुङै मिथिनो मोननाय जायाखै। अरुणाचल पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला सेंग्रानि मुङा कौशिक रन्जन चेटिया आरो सिख्लानि मुङा अंकित। बिथांमोनहा चराइदेव जिल्लानि होननानै मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथाय जानायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरा सेंग्रा आरो सिख्लाखौ गोथौ हाखरनिफ्राय खुनुरुखुमै बोखांनानै लाबोदों। बेनि उनाव खाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरदों। अपारेशन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबाय। मोजां सान्थियाव। दाथ' नुजोब्बायना? बेल'सै। सिगांथ' नुदोंना नुवाखैमोनना? नुवाखै। दानि नोंसिनि महरखौ नुवाखै आं। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोबबाय आं। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा थैनोबासो दे। नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।